Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिनारबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम लांदों लोगोफोर लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर दामानि फेसबुक गोबांथार बे भिडिअआ शेयार जादों ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर सानै हौवा हिनजावनि गेजेराव फाथैलाय बिसिलायनाय ओमफ्राय बे फाथैलाय बिसिलायनाय भिडिअखौ आं मानो लाबोदों होनना बुङोब्ला बेयाव हिनजावा ओरैबायदि गाबनाय दं गाबदों हिनजावनि साइडनिफ्राय गारनो गोसो गैयामोन खोमा गोबां मा होनो बिखुङाव उन्दै गोरलै लानानै बेसेबांबा गाबदों हिनजावा बेनि थाखाय आंनि बे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय बिथांमोना मा खारननि थाखाय गारदों बेखौथ' आं बुंनानै होनो हानाय नंला आंबो बे भिडिअखौ फेसबुकसो मोन्दों नालाय खिन्थु जानाय जायगाया जाहैबाय गलाघाट सिसुफानि होननानै मोनथिदों ओमफ्राय हौवानि नामा जेम्स दैमारि आरोना ओमफ्राय हिनजावनिखौ नैबे भिडिअखौ नायजोबबा मोनथिनो मोनगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायजोबबानो जाबाय ओमफ्राय बिथांमोना मा खारननि थाखाय गारलायदों मा जाहोननि थाखाय गारलायदों जों बेखौथ' बुंनानै होनो हाला खिन्थु जों फेसबुकआव नैबे भिडिअखौ मोननायलाय आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिदिब्ला जेम्स दैमारि आरो जोंहा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय दावलायलायनाय जासिगोन बहुद रायजोनि साखि साबोद लानानै नैबे जोंनायनि सेराव गसंनानै दिनै बिथांमोनहा जिबसै नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन बेखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन आनान गसायाबो साखि थागोन नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो नारफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन रायजो राजा साखि थागोन दा जोङो बिथांमोननि गावलायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय गाबा जायो नामा जेम्स दैमारिजों गारलायनायनि माबाखौ जों हाबाफारिखौ मावबाय 신들아 가호 아이팅자 신들아 저한테 가서